नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर। नै बेखौ जानानैसो बरायनाय थाबाय, गाज्रि दामोन। मानो होनना बुङोबा दिनैहाय आंहा मोनसे जायगायाव थांनांगौ इमारजेन्सि जालायबाय, हनै थाङाबाबो जाया। ओमफ्राय बेखौनो हनै फिसाजोजों आंजों दसे थांनानै फैनोसै, दसे माने सानसेयानो जागोन बेवहाय दसे। ओमफ्राय बिदिब्ला दिनैहायबो भिडिअखौ मा मा देखायलांनो हायो सनाफोर नायलांदो। हजोंहाय एसे आयजन दङ जानाय लोंनायनि, ओमफ्राय बेहायनो थांनो नागिरदों। बेहाय नैबेयाव एसे जानानै थांसै, दाथ' ओंखामखौ थाब मोनजानाय नङाना। सुजि एवनाय बिदिबा लोगोफोर आं जाबाय थानोसै। ओंखारबाय लोगोफोर, आलासि जाहैसै। बेटारि मोनबाय लोगोफोर, बेटारि गाखोबाय नै थिथागुरिसिम गाखोलांसै, बिनिफ्राय मा मोनो नायनोसै। नै जोंहा थिथागुरिनिफ्राय गोदान गाखोलायबाय गारि, नै सोलायलायबाय गारि गंसे आरोबाव मोनथाम सोलायनांबाय सनाफोर, मोनथाम गारि सोलायबासो मोनहैयो बिमा बिफानि न'खौ, बेनो लास्ट। नै मोनबायानो न'आ, आंहा सौफैबाय आंनि गोदोनि न'आ। सोर सोर दंब्रा? हा आयो सोर लिडारा? बा साइकेल सालायनाया आनै सना, आनै सना, आनै सना, आनै सना, आय दुगा देखायथारनोसै, आय सालायदे, सालायनानै देखायथारनोसैलाय नै गोलैगोन, सालायनानै देखायथारनोसैनो। बवा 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 रोंबाय माथो, रोङामोनथ' रोंबायथ'। जोंहा नै बेखौनो जानो फैदों, नै बेखौ बोरमा बेदर बिगुर खुवाखै मालाय, बिगुरैनो हनानै बानायदों, खम गोथाव जागोन बे, नोगोद बुरजा खाना जागोन दिनै, गिदिरथार खानाया। दं मोजाङै दंथ'। मिथिं खुंलायलायो नै। माया मिथिं खुंखो? बसाव रावबो थाङाबा। सोरनि पस्ट? गावसिलागाव। सोरनि पस्ट जादों? आइ थख्लिनि। ए संबाय नै, साराय संसै बरिया सारायसे, अ सारायसे जाबाय नै। नै जोंना आरो सासे फैबावबाय खान्थाल फिथाइ लानो, बरिया बरिया खान्थाल लाबाय नै बरिया बरिया। जोंहा फंबाया खान्थाल लाबोना होफैबावबाय आरोबाव। नै जोंना बोरमाया रेडि जाहांबाय, बोरमा बेदरा बिगुर हनानैसो माबानाय नालाय खालारा जोंना बिदिनो जादों आरो। नै बेहाय सिबुं मैद्रु एवबाय, ओमफ्राय नै मैथा एरग्लिबाय, नाथुर होनोसै। जोंना सिसा आंना नै दुइसिन सिस बियो। नङा नंखाय। आंनानाव नाथुर, आयु नाथुरा बांद्रायगोन दाहां मैथाया। गोखै जायो सोरबा सोरबा, बेखायनोथ' माबा जायो मस्ला नाथुरा जायो। बांद्रायसिगोन दा सना। बै आफामोनहा जानो हाया इमान गोखैखौ। जाबाय, दै एसे होदो। मोजां मोनलायथारबायहाय। सोर संदों संग्राया? बिनानाव संदों नै, थावना थावाथाय आयु। औ सिबुंखौ बारा मोनब्रै होनाङालै, सिबुंखौबो ख्राम ख्रामसो जानांगौ। दै हरलाय मोनसे आंनाव। नै खान्थाल जानायनिबो सावरिबाव, खान्थाल दानबावबाय आङो। दै लुनायावसो खालामनांगौमोन बेखौनो दा नोंखौ बावखोना माखोसो नंदों लाय आंबो एसे नायलाय जाखावखायो दानग्रो मोनानो। लबिया गावसिनाव गैला। माबायदि खान्थाला सेलायलायनाय गोथावथार आरो। गोथावथारथ' आरो। गोदैथार। खान्थाला गोथावथार। जोंदाव लाबोनाय हा? नै मालाय बिबाय सानैजों जादों ओंखाम। बेखौनो बै खामफ्लाय ओहो बिदि खुरा नैबे खुरखानोसै नैबे न'आव खुरखाबाय। होमबालाय मा जादो। गोथाव जादों आफा। जाबाय। जाबाय। संनाय। बर'नि संनाय ओमफ्राय जि गरम फांखाया नांदों। नांदों। दे जालाबायदि। जालाबायाखै जाथारदों। होमबा जि गोथाव सोदों जानो लुगैलायबाय आं जानायखौ नायनानै। नै बाहायबो फार्थि मालाय। आयौ जोंहा नै लथ'फि आलासि जाफैदों नै बिमाया ओंखाम जागासिनो सिबाय गरमाव फांखाबो नाङा। हनै बियानै गिदिरा देनां नायनांगौआनो ओरैनो देनां सिख्ला देरबा नायनांगौ। सिबाय गोलोमजोब्बाय आंना बिबोनां सना दुइसिना सबसे दुइसिन आंनि बिबोनां। मालाय बोरमाखौ जानो मोजां मोनानो बे बारा खम जाबा अमाखौ गोथावसिन मोनोनो। ओरै आनै सना लोखि आंनि आनै लेबु जाबावो नायलाय एफा उन्दै गथ'आ आयै देनजारेसखासै एफा उन्दै गथ'आ लेबु जायो नुदों आंनि आनैया देनजारस दं। बे आदाया आंखौ आबौ जागोनदां। आबौ बिदिनि बिब'सो आङो। ए आबौ आयं। जिराय। आयंसो जायो। क'क्राझारनि नामा? औ बेलाय खुसाखाथिनि गोदो ज' स्कुलाव फरायबाय फरायग्रा अ अ अ अ 1 नम्बर 2 नम्बर। मालाय पार्टनारखौ लोगो हमफैदों। गारा फैगोन। दे माथो दालाय माथो खामानि दंबावो गोदोनिखौ गोसोखांनानै लोगो हमलायफिननांगोन ना। गोसोखांना फैयो माबायो। मालाया गारलायाब्लाबो रावबो थाङा बे थाङा रावबो थाङा आंसो फैयो बहाय बैयाव फैनानै लोगो। क'क्राझारखौनो आन्दायबायनो आफाया दाना क'क्राझारखौनो आन्दायबायनो मिथिला। आन्दायाबा बोरै माथो जाबावगोन। गोदोनि आलदा। बोरै बोरै मावदों फाथ्थाखौ मोना आङो मेट्रिकआनो पास जायाखै। औ मेट्रिक पास जायालासिनो साख्रि मावदों। खाफाल दं नालाय मालाय। आं माबाना आंना बिदि नङा धमकिजोंसो लानाय नालाय। ओइ मालाय आबौना थफिया आबौ नोंना थफिया मानि बेयो? बियो माबायाव दिल्लीनिफ्राय माबाया बे माबा गेटआव माबादोंलाय मादोंलाय हैद बेखौ बेसेबां फालाय माने 40 थाखा होनाय लाना ओरै। आबौआ मा साख्रि मावोमोनलै आबौ? एयारफर्स। वाव एयारफर्सआव मावोमोन। एयारफर्सनिफ्राय ओमफ्राय आबौसो जाबावो। माथो आयं आयंसो। बेसो आबौ आंखौ। ए बिदिसो आयंसो। खानाय हास' जाबाय फिसाजों गरमनि सिबाय। आइयै भिडिअ बानायजानो फिसालायानै सना मोजां सिनजाखाबायहाय आनै लोखि। थख्ला सिना एसेल' सिनगोन। जोंना हांखाया सिनजायाना। जाम्बासो हांखाया। औ जोंना उसियासो मोजां। औ भिडिअ खालाम दे भिडिअ खालामसै। जोआखै ना बा? जोआखै दे। ओइलाय भिडिअआव दा नोंखौ गाज्रि नुगोन। भिडिअआव दा गाज्रि नुगोन मोजांखा। सिनगोन र' सिनबावगोन। सिनबावगोन। बिराद मोजां नुहांखाबाय ससिबो आइयो। हांख्रायाबो सिनजादों उथियाबो औ हांख्रायाबो सिनजानांगौ। ओमफ्राय माबा निथा आब' निथायाबो इलियाबो लिनायाबो बोरो बिसोरलाय बोरो? बरिया नारिया नारिया साका नारिया रे आय ताक्ला नारिया बरिया साइस नुखाबायलै उथि। मानोथ' गंग्राय होनांगौ जाखो खिथानो रोङा। औ जाबाय बिदिल' था। जाम्बासो ओंखायनो बुजायो बेना। बोरैबासो रोङा जाम्बासो। हाब जाम्बालै गन'आ। जाम्बासो बिसिना फंबाया जा मोजां भिउ। वाव इतना अच्छा नजारा बिराद मोजांखा। बाहाय सेस मान्दे बिफां जाजोब्बायब्रा आगोल नै गैयामोन। मेरला ना दावदों माथो हनै मा ना गैया गैया होनदों। ए बे मान्दे सिङाव नों गुरनायसै आरो। बिराद मोजांखा। नै ओरैबो ओंखारबोबाय आङो आलासि जानायनिफ्राय। नै माथो कार मेरला दंथारो। नै ख्रिस्टि दामनायजों मोसालागासिनो सासे।